मा मा मोनजाबोखो सरस्वतीयाव ओंखामदो माने हेलो लोगोफोर आंनि दादु सरगारि ब्लगाव फिन खेबसे नोंसोरखौ बरायहरनाय जाबाय स' दिनैनि भिडिअआ माबायदि जायो जोबजासिम नायलांबाय थागोन सरस्वतीयाव थांनो ओंखारदो लोगोफोर आं थाङा फिसाजोनि सराव जा सुन्दरिया थांनायनो देलायदो मोखाङाबो थाव बेरदेरनानै माबा दागि नानेखासो जाखादो बोरैबा मोननाय आंनो बे खनाखौ मोनसे गाननो नायनि सनानि नामै सनानि नङा सगन आं होनायानो नङा होमबा इयो फुजुर नोंबो खुलुमैगोन माने जानो थांसिगोन आरो ना निरामिस ओंखाम जानो थांलायसिगोन दे फै फै जाखाखै दाबो खाराय मानि लाना जादों नामा लोगो जाखाबो जा फेर'खौ नुवाखिसं बखै फेर' दोनना फैनोसै लोगोफोर सरस्वती जानो थाङोनो फिसाजोनि स्कुलाव गोदान कुक बेसे लाखिदो इखो हा 17,000 मान्थलि 17,000 लाखिदो रुटि सावनाय जावलिया फास्ट फुड दखान गोदान कुक फंबायनिया न'आ माबेयाव दुबाइनि कुक आरो दुबाइनि बर' बाबुमोन मा नांगो जाखाबाय आदसा बाबुनि नामा मा नामलै आदसा दे मा मोनजाबोखो सरस्वतीयाव ओंखामदो माने इनिफ्राय बुटखौ नै इदि थफ्ला लाना जाबाय आरो नोंसानिया इखिनिया थफ्लाया नोंसा खाम जायासय थिगानो खुलुमासैबो आं थांसै सिमाव नै लोगोफोर न' खाथिफोराव फिसाजोफोर हरनाङा बिदि दरसे दरनै हरबाय थानांगौ जायो बेदरफोरखौ हागोफोर न'आव मोजां जानो मोनालै दरसे दरनैफोरखौ लांजाबाय थायो माने नोंबो लाबाय बेदरखौ लालायबाय नोंसा हा दरसे दरनै लांफैबाय थायो खोनाबानो मोदोमैना खाथि नालाय थांदो नोङो होमबा थां जाना फै हांसोफोर दं खोमायसा दा संनायदो हा मैदुफुल भाजा हा नांखै भाजा बे मा नों रागा जोंदों आंखौ रागा जोंदों आं हदाय माखै सं हे आंनि मोखां मोनसे हुवाखौनो ओरै रागा जोंबाय थायो दायो मावासिनो ओरै रागा जोंबाय थायो हे नों सबाव थांदोंमोन दानि ए नै लाबलायबाय खामायनानै नै 500 लाबलायबाय दिनै खामायना नै बिमा 500 लाबदो सान्दुं गोसा माबा जाराम साफा नुदों सं आंखौ मा खारनाव रागा जोंदो रागा जोंनाय बाथ्रा थाया होमबा नै लोगोफोर जा सुन्दरि आंखौ जोंदो नों मा नांगौ जोंबाय थायो मानसिया खर'खौ बोखार लेथ्रा नुयो नानेखा स्रो नैनो गैला लोगोफोर जाबाय बाबाय नै थाव सिदिनो एख' गैयालै लोगोफोर नै मैदुफुल आलु गोजाजों जानांसिगोन दिनै बिमा खर' खावफि जादो सं लोगो नायनि मा मोनसे
Không được sana. ओरैनो लोगोफोर दसे एदावो रागा जोंबा मोजां नुयो मानसिखौ मानो होनबा रागा जोंबाय थाग्रा जादों आङो थाब थाब सोरखौबा पसन्दसो जादों नामा मिथियाखै र' आङो गोसोआव आं बेलेग जाबाय थादों खाननैसो फैसा होनदों लोगोफोर हिनजावनो बेखायनो माने जोंबाय थादों नै फैसाया फैनो 1000 ग्रुबायावनो फैसाबाल' मिनियो फैसा गैयाबानो बुदर दर जोंबाय थायो ओइनो ला ग्रुबाय 1000 फैसा होनदोंमोन लोगोफोर ओंखायनो बुदर दर जाबाय थादों फैसाया खामायनो हाबाय आं जमा जादोंमोन 1000 ला ला सासि जोबलायदो मा ओंख्रि मा इलाय मा जालायनोसै बोरै जानांगौ Hey, langgan, isi kaya cuma lana nih ya. Mana orang tangga? Pilih pende. जालायनोसै लोगोफोर सानजौफुनि नों जाया नोंसो जाथ'आ दे गोथाव जादो हो बार बाथोन नामाया Yang malu lah. बाथोनफोरजों जानांगौलै हेल' लोगोफोर मेंबाय जिमनिफ्राय खारदो दासो दा जोबथ'बाय सिमा दा जोङो थांथ'लायनोसै बिराद मेंदो गरमा एसे बांबोगासिनो थ' लोगो न' मोनफैबाय लोगोफोर मेंबोजोब्बाय मोनफैलायबाय दा मोनाबिलिनि एसे फ्रेश जानानै सकआव बेरायनो थांलायनोसै आरो सोरनिफ्राय मा मोनजागोन मा मोनजाया थांलायनोसै लोगोफोर मोनफैलायबाय सकआव जोंहा दिनै लोगोनि बार्थडे दङ माबा मोनसे मोनजाखालायसिगोन नै बार्थडे बय अबे नै बार्थडे बय ए बार्थडे बय माने फंबाय जाया सोमोन्दोआव फिसाला जायो आरो सोमोन्दोआव फिसाला जायो माने दे Happy birthday, Justin. Happy birthday to you. Birthday, Simone. Happy birthday. Birthday, Simone. Happy birthday. Bang, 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 bele, bele, bele. Birthday, Simone. Happy birthday. लगाओ siapa pelana dulu naik punah role partai ini siapa kek jadi dulu party boy siapa pelana dulu nih जों party ini kek pun sebaik जोंहा दा नै जा फिसाला जायो खोमोन्दोआव माने केक गाखांबाय मोनजानायाथ' माबा मोनसे मोनजाखानायसिगोन माने मा होनो बिरियानि मोनजालायसिगोन बिरियानि ना चिकेन बिरियानि मोनजाखालायसिगोन जोङो माने मोनजानाय आरो लोगोफोर जोंनियाव माने मोनसे हेपि क्लाब दङ जेब्लाबो आनो जायो मथा मथि बार्थडे जानाय लोंनाय इदि फ्रियावनो मोनजाबाय थायो फैसा नांलाया इयाव सोरबाफोर जइन जाफैनो हेपि क्लाबाव फ्रियावनो मोनजाबाय थायो बिरियानि दाउ अमा ना बेदर माने जेब्लाबो जाबाय थानाय जायो इयाव दा जोङो नायलांबाय थादो दसे थाना बिरियानि जानायखौ नुसिगोन आरो नोंथांमोना मोनजासिगोन रानबायनो दे लोगोफोर जानायखौ खिथिथ'ला दिनै आरामै जानोसै हायनायखिनिखौ खिथिबायनो बिरियानि नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोसेनो कमेन्ट खालामबानो जाबाय